इउपिपिएलआ बुंनायथों इउपिपिएलनि प्रमद बर'आ जों हारसिङै भट गेलेगोन होननानै बुंनायथों बिजेपिआव थांनानै गावनि समस्थियाव बेरायफैदोंमोन बिभिन्न गामिनि महिलाफ्रा बिथांखौ हासिब लानानै होसोलायनाय বিজেপিয়ে আমি অকলে ভোট খেলিম বুলি কয় আমার হাগ্রামাও আমি অকলে ভোট খেলিম বুলি কয় গসাইগাঁও जिल्ला हिसाबै बिपिएफ दलनि मिरु आफादनि डाइरेक्टिव हिसाबै सारा बिटिसि 40टा समष्टि दा 40टा ब्लकआव जोंहा गोजौ लेभेलाव मोनसे डिसिसन दं जे प्रत्येक ब्लकआव इयुथ BSU आरो महिला BPF जयेन्टलि वार्कार मिट बे जागासिनो दं दा जोंनि गसाइगाव डिस्ट्रिक्ट BPFनि सिङाव मोनबा ब्लक कमिटि दङ बे मोनबा ब्लक कमिटियाव जोंहा अलरेडि कुसुगाव ब्लक जोबलांबाय गुमा ब्लक जोबलांबाय आरो दिनै थार्ड टाइम नैबे जमदुवार ब्लक दिनै जोब्बाय दा जोंनाव श्रीरामपुर आरो सराइबिल ब्लक कमिटि मोननै दंबावो निश्चय बिथांमोनहा दिनै जेनाखि इयुथनि दैदेनगिरिफोर मिरु लेभेलनि BSUनि दैदेनगिरिफोर महिलानि दैदेनगिरिफ्रा समाय लानानै बे मोननै समस्यायावबो थाबैनो दिनैनि जेबादि गेट टुगेदार बा इयुथ BSU जयेन्टलि जेनाखि सांग्रांथि मिटिं बेखौ खुंलांगोन आरो रेसपन्स हिसाबै आङो जिल्लानि आफादगिरि हिसाबै आं बेखौनो बुङो जोंनाव गसाइगाव डिस्ट्रिक्टनि मोनबा समष्टियाव दासिम जेरावबो जोङो जिरायना थायाखै फिसा फिसौ दैलि 6 नम्बर कुसुगाव समष्टि 4 नम्बर जन्दुवार थिग बिदिनो 2 नम्बर गुमा थिग श्रीरामपुर मिटिं मेल मिटिङा जागासिनो दं दैलिक हाजार हाजार मानसि जयेन जागासिनो दङ आरो प्रग्राम लानो थाखाय जोंखौ खावलायबाय थायो जोंबो बिदि गिदिंबाय थायो एबार जोङो एसे गसाइगाव डिस्ट्रिक्ट हिसाबै जोङो माब्लाबाबो खम केन्डिडेट बिटिसिआव जोङो दैथायहरनो हायै नङा जोङो बे जमदुवार समष्टियाथ' जोङो थांनाय बारावबो बिपुल भटआव रेवरेवा नार्जारिखौ नांगाल सावगारियावनो भट होनानै बिथांखौ जोङो देरहाहरदोंमोन खिन्थु बिथाङा गावसो नागारनानै गावनि स्वार्थ लबियाव जोंनि बे जन्दुवारबासिनि हाजार हाजार भटारफोरखौ BPFनि भटारफोरखौ जोगारनानै गावनि सुबिदा बादि लबिनि थाखाय BJPआव हाबैनानै आरो दा बारस्लायग्रा मोख्रा बालन्दा बादि जों खोनाबावलायबाय इउपिपिएलआव फैलायबाय होननानै दा बेहा जारनि फले बेहा खुनु बाहाय बिथा गैला जारनि फले नोंथांमोना नुगोन जे बिथाङा जेब्लानाखि बिजेपिआव थांनानै गावनि समस्थियाव बेरायफैदोंमन बिभिन्न गामिनि महिलाफ्रा बिथांखौ हासिब लानानै होसोलायनाय बेबायदि माबा दं दा बिथाङा बाव हाबनो हानायनि परिबेस गैया दा ओंखायनो जन्दुवाराव दा जेनाखि गोदान जोङो केन्डिडेट हिसाबै जेनाखि दरखास्त होनाय आरो सायख'जानाय उइलियाम नार्जारिया बिपिएल भटआव जों बिथांखौ देरहागोना जोङो एकदम 100% जों बेखौ आसाबादि बेखौ फेजेननो हाथावथाव जोंहा आरो केन्डिडेट सोर दं बिसोराथ' दानि जे इउपिपिएल माने दा मा होनना बुङो बिसोरो दा जों बादि बुंनो हाया जोंनि नेता बादि हाग्रामाया जों एकलाय सल' आमी अकले निर्बाचन करिम इउपिपिएलआ बुंनायथों इउपिपिएलनि प्रमद बर'आ जों हारसिङै भट गेलेगोन होननानै बुंनायथों मानो बुंनो हाया बिजेपिआ আমি অকলে ভোট খেলিম বুলি কয় আমার হাগ্রামাও আমি অকলে ভোট খেলিম বুলি কয় ইউপিপিএল কিয় নোৱাৰে আমি অকলে ভোট খেলিম বুলি কাৰণ নাই বিজেপিৰ অক্সিজেন লৈ চলাই আছে এতিয়ালৈকে ইউপিপিএলে আমি অকলে ভোট খেলিম বুলি ক'ব পৰা অৱস্থাত নাই কাইল অৱস্থা এইবাৰ শূন্য হ'ব আগন্তুক ডিসেম্বৰত যেটো অনুষ্ঠিত হ'ব বিটিসিৰ সাধাৰণ নিৰ্বাচন এই নিৰ্বাচনত হাগ্ৰামা মহিলাৰী নেতৃত্বতে আকৌ বিটিসিটো সরকার গঠন হব এটো 100% তাতকৈ আৰু বেছি আমি হ'ব আশাবাদী